सुखुआ फैयो अराय सान्तियाव थायो बेनि थाखायबो आं आरज गाबबाय मानोना असान्तियाव मानसिफ्रा खामानि मावनो हाया आरो बिथाङा बुंदों जुद्ध होननानै मिटिंआव बुंदों एइটো जुद्ध माने एबसु एनडिबि आरो आमार लगत जुद्ध होननानै बेथ' जुद्ध नङाना नङा होमबा भट होनाया जुद्ध नामा बेथ' माने जुद्धबा बियो भारत उदांस्रिनिफ्राय दासिम बोसोरबायाव इलेक्शन जायो खैबार जुद्ध जाबाय नङा होमबा जुद्ध होनना बुंनाय लोगो लोगोनो मानसिफ्रा गियो जुद्धआव मा जायो जुद्धआ खुगाजों खुगा जुद्धबा बेथ' मोजाङानो नाथाय खुगाजोंल' जायालासिनो लावथिजों जायोबा आरो लावथिनिख्रुइ गोजौआव सिखा रुवाजों जायोब्ला आरो बिनि गोजौआव सिलाय बारुदजों जायोबा अब्ला बियो मानसिनि खहा जायो आरो सिलाय बारुद लावथिजों जायालासिनो थाखा फैसानि जायोबा बेवहायथ' आरो खहा जासिनबावो मानोना थाखा फैसाया जेरैबायदि जोंनो ओंखाम जानो जि जोमनो नांगौ बांद्राय थाखा मोनोबा बेनिख्रुइ गाज्रि जायो दा बेनिखायनो बिथांनि बुंनाय जुद्ध होनना बुंनाय लोगो लोगोनो आङो जोबोर सानदों जे मा जुद्धनि खोथाखौ बुंखो बिथाङा होननानै आरो सिलाय लानानै सोमावसारग्रा खायसेना मासो आगोलाव खुगायाव माने जुद्धनि बादै अनलायनायनि खोथायानो फैया अननायनि खोथायानो फैया खालि रायनाय गाज्रि बुंनाय बेफोरजोंनो माने 15 बोसोर सालायबाय आंखौथ' बहाबा बुंबावो मिटिंफ्रावनो माबाफोर दङबा होनांगोसो होननानै गेजेराव बुंबाय चिराङावनो बुंदों एनडिबिनि फैसा खांग्रासो होननानै आंखौ बियो एनडिबिनि फैसा खांग्रासो होननानै आरो नैबे साननैसोआवथ' पुरा बेपारी दालाली मा बुंदों दानि आदाया बुंलांबाय साल दंफां फाननायखौ दंफां फानग्राया उदालगुरियाव 3-4 हाजारसो दङ बर'बो दङ गुबुन हारिनि मानसिफोरबो दङ बन फानग्रा क'क्राझारावबो दङ बन फानग्रा बे बन फानग्राफ्रा बर'बो आदिबासिबो गुबुन हारिनि मानसि दा बेवहाय कुनु एबसु एनडिबि होननाय नङा गोदोनिफ्राय दंफां दाननायखौ होबथाग्रा बांसिन होबथाग्रायाथ' एनडिबिआनोमोन हाग्रायाव हा हु बेंनाय दंफां होबथानाय आरो एनडिबिआ सिजफायार खालामनायनि उनाव जायगा दंफां दाननायखौ होबथादोंबा जोंनो होबथादों दा दिनै बै जे दंफां दाननानै फानदों बे फाननायाव टेक्स लाग्रा मा लाग्रा गासैबो गावसोरनि मानसि गोजा आरो दंफां दानग्राफोरखौ जे बियो बुंदों जे बन फानग्रा दंफां दानग्रा फानदों जोंखौथ' बुंदों साल दंफां दाननानै इलेक्शन गेलेदों होननानै जोंनिया दिना एसेबां गाज्रि जाथ'वाखै दंफां दानलायनानै इलेक्शन गेलेनाय इलेक्शना आंनि थाखाय एमएलए मन्त्रि जानायनि इलेक्शन नङा बियो बर' हारिनिसो इलेक्शन बियो दा नंखायनो सोरबाया दंफां फानलायनानै इलेक्शन गेलेनांनाय बेबायदि थासारि फैयाखै बेवहाय दा बै बन फानग्राफोरखौ जे बियो बुंदों दंफां फानग्रा बेवहाय बै दंफां फानग्रा मानसिफ्रा बन फानग्रा मानसिफ्रा जाबाय हाजोआव दाननो थांग्राफ्रा बिराद गरिब थाखोनि आरो जों जेखौ मिथिगो रायलायो जोङो गेजेर बिथांमोनजों उदालगुरियावबो बोसोरथाम बोसोरब्रै सिगाङाव आङो बिराद नाजादोंमोन दंफां फाननायखौ बन्द खालामनांगौ बन फाननायखौ नाथाय जों बिसोरनो अल्टारनेटिभ मा होनो 3000 मानसिनो जों अल्टारनेटिभ मा लामा होनो बुंबाथ' बिसोर दानो फाननांला बन दाननो थांनाय नङा बिसोरो मानोना बन दाननो थांनाया रंजानायनि खामानि नङा सानसे सिगाङावनो थांखायो जाहैदों ओंखाम जानानै माबा माबि बोनना लानानै हाग्रायाव थाङो बिसोरो अखा बांखा बे हाग्रायाव थांनानै बन दाननानै मेगन मोदै हरसिया लाना फैनानै फाननानै न'आव माइरं लाङो बे जाबाय बन फानग्राफोरनि जारिमिन आरो बेखौ लानानै बिथाङा दिनै इलेक्शन इस्यु बानायदों किन्तु बिथाङा 15 बोसोराव बेखौ साननो हायाखिसै जे आंनि बिदा फंबाया जे बिसि फिसाजों रोजो-रोमो न'खर संसाराव थानो गारनानै हरफा गाहाम बन दानायदो हाग्रायाव बन दानना फैनानै जे 200 थाखा 500 थाखा खामायदों बैसोरनि थाखाय जे आं मायबा मोनसे मावनानै होनांगो बिखौ हाग्रामा महिलारिया सानाखिसै अब्ला बिथांनि गोरबोआ बिग्रायारि गोरबो नंगौना नङा बर' हारिनि थाखाय बिथाङा गाबखाङोना गाबखाङा दिनै बै मानसिफोरनि थाखाय मानो सानाखिसै बिथांनि एमएलएआ बिथांनि एमसिएलएआ बिथांनि भिसिडिसि चेयारमेना बिथांनि मन्त्रिया आरो बन दाननानै फानदों होनदों गोलाव समावथ' आब' प्रमिलायानो फरेस्ट मिनिस्टारमोन फरेस्ट मिनिस्टारनि दायित्वआ मा हाग्रा बंग्राखौ बेंनांगो बन अन्थाइ बाला बेंनांगो फरेस्ट मिनिस्टार जानानै थाबाय अन्थाइया मालाया हुना फानहैजोब्बाय रावखौबो सासेबो हमनो हायाखिसै
बोरै हमनो गावनि मानसि गोजा आरो दिनै बे क्रेसार मेसिना मालायनियाथ' फिसा फिसा क्रेसार मेसिन बिराद इलिगेल क्रेसार मेसिन दङ बिटिसि एरियायाव बांसिन गिदिर क्रेसार मेसिना हाग्रामा महिलारिनि देबरगाव टेक्स होयोना होआ आं मिथिया जोंहा MCLA फ्रा मालाबा कुइसन सोंबा मिथिगोन टेक्स होया कागज गैयानो नैया अनिल बसुमतारिया बुंबाय अनिल बसुमतारि दा बेवहाय बे टेक्सखौ बिथांमोना होआ दिनै रायजो राजाफ्रा दिनै सोङा नालाय सिरि सिरि थायो जोंहा लिडार होननानै ओंखायनो बिसोर आराम जागासिनो दङ दंफां फाननायल' नङा दिनै जौ फानना जायो गोबां हाजार हाजार बर' आइजोफ्रा जौ फानना जाग्रा बर' आइजोफोरनि थाखाय मा आसनि दङ मा स्किम दङ दिनै भारत सरकारा बुंदों बेटि बाचाओ बेटि पढ़ाओ फिसाजोफोरखौ बुथारो नालाय उन्दैयावनो बै UP बिहारफ्राव फिसाजो सासे हाबा होनांगौबा 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि मावोबा बिजामादै जागोना 10-15 लाख होनांगोन 2nd ग्रेडनि साख्रि मावोबा 20-25 लाख होनांगोन 1st ग्रेडनि साख्रि मावोबा 70 लाख 1 कोटी होनांगोन नङाबा हाबा खालामा ओंखायनो भारत सरकारा आसनि लादों माला बेटि बाचाओ बेटि पढ़ाओ नोंहा मानो लानो हायाखै बेवहाय जौ फाननायफोरखौ बन्द खालामनांगोन 15 बोसोरावथ' दासिम हासिगोन मानो गावनि बिमाया गावनि बिनानावा गावनि बिबाजैया जौ फानना जानांगोन टाउन सहराव लासिंसिंनो नै दाख्लैबावै आपार आसामाव जौ लोंनानै गोसोमफ्रा बिराद बुरजा थैबाय दानिया जौआ बन्द खालामबाय जेरावबो आंनि गारि सालायग्रा ड्राइभार बिनि बिमायाबो जौ फाननो लांनानै एरेस्ट जानानै 15 दिन जेलाव थानांबाय मानो नोंहा जेबो स्किम गैया मानसिखौ नोङो इनसाल्ट खालामनो हायो उल्थायै आरो मा बुंदों जौ लोंनांगौ जौ फाननांगौ मानो बन्द खालामनांगोन जौ लोंनाय नखरा बबे नखरा दिनै आदर्श नखर जादों मोनसे एग्जाम्पल जों बयबो जौ लोंदों गाबोननिफ्राय मोनसे बिदिन्थि हो बडलेण्ड एरियायाव आमखा बसुमतारिया आमखा नार्जारिया जौ लोंनानै बिराद गोजौ जाबाय गावनि गथ'फोरखौ मोजां खालामबाय न' बां लुजोबबाय बिराद ग्रोम ग्रोम जाबाय नखर संसारा बिराद जौगाबाय सासे मानसिनि उदाहरन हो गाबोननिफ्राय जों फुंनि मोनानि जौ लोंगोन किन्तु दिनैसिम बेबायदि होनो हाया जायनि नखराव जौ फाग्ला दङ बे नखरासो मिथिगोन फुंनिफ्राय मोनासिम अशान्ति जौ लोङै लोङै 40 बोसोर 35 बोसोरावनो देहाया नोरजिया जायो जोंनि गोबां रिभलुशनारि सेंग्राफ्रानो दङ दिनै BLT नि गेजेरावनो गोबां दङ गावसोरा साफा सानैया फैसा खामायनानै न' बांला लुनानै बिराद मोजां संसार जाबाय नाथाय जायगा जायगा BLT नि सेंग्राफ्रानो दङ जाय जौ लोंनानै नों आंखौ नुयोबा खुलुमनानै 100 थाखा हरग्रा जाबाय जोंनि रिभलुशनारिमोन हाग्रामाया मानो नुवाखै बेखौ गुबुनखौ नायदानाय BLT नि साफ्रोमबो केडारखौ नायनांगौथ' हाग्रामानि बिबान गावनि मावथि दा बिदि बुंबा बियो बुंगोन नों एबसुनिखौ मानो नायाखै होननानै आंथ' सरकार सालायाखैना आं बिग्रायारि आफादनिसो दा दिनै बिथाङा जेरैबायदि लासिंसिं खालामदों 15 बोसोर BTC जानायाव आरो मोनसे नुबावबाय आङो सिगां जोंनि बिमाफ्रा जों उन्दैबा हाजिरा मुजिरा मावनो नाङामोन गोरिबबाबो बिसोरो ना गुरनो थाङो जि दायो ओंखाम सङो माइ गायो आरो माइ गायनानैनो गामियाव जों नुयोमोन आंनि न'आवबो सोरनिबा न'आवबो माइ गायोबानो माइरं साइरं हरो बिदिनो जायोमोन मेक्सिमाम किन्तु दा मा जाखो सांसारिनि ओंखाम हटेलाव थोरसि सुग्राया बर' हिनजाव क'क्राझारनि जालुकबारिनि हेमलता हटेलाव थोरसि सुग्राया क'क्राझारनि बर' हिनजाव जेसेबां गोबां साहा दखानाव दायो बर' हिनजाव गथ' दङ माने गथ' गथाय दङ न'आव गारनानै थोरसि सुग्रा जाहैबाय जोंनि बिमाफ्रा जोंनि बिब'फ्रा राजा लामायाव अन्थाइ बुख्रुबग्रा जाबाय सिगां बेफोराव गैयामोन जि फानदों मैगं फानदों गावनि सकआवनो गावनि गामियावनो थिगानो दङ बेफोरबायदि बेफार फालांगिखौ गुबुनफ्राबो खालामदों मिज' नागाफ्राबो खालामदों मैगं फानदों जि फानदों दाना लुनानै थिगानो दङ बियो किन्तु हाजिरा जि मावनो थांनो गोनां जाबाय थोरसि सुनो थांनो गोनां जाबाय मालायनियाव आरो बिबो हिनजावसा नङा बिमा गोदो रुवाथि थायोमोन उन्दै माने सिख्लाफ्रा लेखा फरायनो गारनाय मानायफ्रा गोरिब गुन्द्रानि न'खरनि थायोमोन किन्तु दा जे बिमाफ्रानो जे फिसाखौ गारनानै थोरसि सुनो गोनां जादों गोजां बोथोराव हुग्राजुलिनिफ्राय हादाननिफ्राय सनितपुरनिफ्राय मैगं फाननो लाबो दिनैनिफ्राय 7 बोसोर सिगाङाव आङो लोगो मोनदों क'क्राझारनिफ्राय ट्रेनाव फैनानै हर गेजेराव आङो रङियाव ट्रेननिफ्राय ओंखारदों
आरो जेला ट्रेननिफ्राय ओंखारो आं नुदों जे बर' आइजोफ्रा बिराद बुरजा मैगं लागासिनो दङ सानफ्रोमबो लाबो बिथांमोना नाथाय बे खालि हराव आङो हरनि 3टा बाजियाव नुबाय सासे पुलिसा जौ लोंनानै बर' आइजोखौ लावथिजों माने बिखुङाव थुगासिनो दङ थांनानै सोंहैबाय आङो मा जाखो बियो बुंबाय बिसोरो इलिगेल टिकेट गैया बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आं बुंबाय एरेस्ट खालामनांगौ थिगानो दोङो खिन्थु लावथिजों माने बिखुङाव थुदों नोंथ' बेबायदि थुनो मोना आइजोनियाव बियो बुंबाय नों सोर आं बुंबाय आं सोरखौ बादे नों मानो लावथिजों थुदों टिकेट दङ ना गैया बिखौ नाय फाइन खालाम नोंथ' टिटि नङा हारसा पुलिस सासेजों बिखौ हमलायनाय जाबाय नाला नारि जाबाय इन्सपेक्टरा खारबोबाय सोंबाय सिनायबाय आंखौ आंहासो माथो मा जादों होननानै आं बुंबाय नोंनि बे अभद्र पुलिसखौ हमनानै लां होननानै नङाबा खिन्थु दिगदार दङ होननानै सोंबाय नायबाय 17 जन आइजोफोर बे 17नि गेजेराव बांसिनानो सिख्ला बैसोनि उन्दै बैसोनि आं नुनानै रायलायबाय बिसोरजों बबे गामिनि उमुक गामिनि हादाननि बबे गामिनि उमुकनि मा लाबोदों थास' मैगं थाइगं लाबोदों सानबेसे लाबो सानफ्रोमबो लाबो जाहैबाय बेलासिनि ट्रेनाव लाबो फुङाव गुवाहाटीयाव होयो थांफिनो आरो अखानायै बायनानै लाफिनो गुवाहाटीयाव फानो आरो थांफिनो बेनो बिसिनि खामानिया उन्दैसिन सासेखौ सोंबाय आङो हाबा जानाया बेसे गोबाव जाखो बि बुंबाय 2 बोसोर जाबाय सार बैसोआ बेसे 19-20 बोसोर जागोन गथ' दङना गैया 8 मास जाबाय सार गथ'आ 8 मासल' जाबाय 8 मासनि गथ'खौ न'आव दोननानै मैगं फाननो थांदों गुवाहाटीयाव दा बेफोरनि सायाव खामानि मावनांगोन ना मावनाङा जोंनि लिडारफ्रालाय बे एमपिआ बे केसिनो होनांगौ जुवा होनांगौ होनना बुंदों बेफोरखौ नुदोंना नुवाखै बिसोरलाय दा दिनै सरकार सालायनानै बर' आइ आफा रायजो राजानि बोथिनै ओंखामखौ मोजाङै मोनजादोंना मोनजायाखै न' गंसे मोजाङै लुना लानो हादोंना हायाखै हा हुखौ मोजाङै बेंनो हादोंना हायाखै बेखिनि खामानिखौ मावनो हानायनि जग्य नङाबा माथो लिडार जानो फैदों बिसोरलाय बिटिसिआवलाय मा लिडार होनाय मालायखौ दालालि होनानै मालायखौ जाथि फानग्रा होननानै बुंबा उदैया बुंनाय नङाथ' बर' मानसिफोरनि आंखौ दालालि होनबा बर'फोरनि उदैया बुंगोन नामा आंखौ माने जाथि फानग्रा होनना बुंबा बर' माने बेमार नायजानो हायैफोरनि देहाफ्रा हामगोन नामा बिसोरनि जे डाक्टार गैया बेयाव बेमार नायजानो बेसेबां बर' मानसिया दिनै हस्पिटालाव थांनो हायालासिनो अजाजों बेराम नायजानो थैनो गोनां जादों बिसोरनि थाखाय मानो सानाखै सरकारखौथ' नोंसोरनो सालायदों बोसोरफ्रामबो कोटि कोटि थाखा फैदों दिनै मुलिनि नामाव फैनाय थाखाखौ फाननानै जादों मुलि साप्लाय होआलासिनो भारत सरकारा गासिबो मुलै मुसारि गासिबो फ्रि हरजोबखायो बेफोरखौ लाबोनानै रायजोनो राननानै होआ बिसोरो मा खालामो बिसोरो साप्लाय होयो गावसोरसो साप्लाय होनानै फैसाखौ मोनजानाय नङाबा नैबे खामानिफोरखौ मावो आरो अफिसारफ्रानो जोंनो खोन्थाजोबो गावसोरनो थिका मावजोबो कमप्लिट बिटिसिखौ कन्ट्रेक्टर मावजोबो गावसोरनो आरो बे सिबानो सिंग्रा जांखौ खोनादोंमोन बै सेक्रेटारियेटनि सिंग्रा साप्लाय होनायाबो बिनि बावसो होनानै सिंग्रानिफ्राय लानानै चेयार टेबोल गासै साप्लाय होजोबनानै फैसाबो जायो गोदान आसनि जेबो गैया डेभेलपमेन्टनि खोथाल' रायलायनोसै जोङो दिनै दे रायलायनोबा फै जों बिसोरो डेभेलपमेन्टल' खोथा रायलायगोन जोङो गुबुन खोथाखौ बादो 15 बोसोराव साबेसे बर' मानसिखौ साख्रि होखो साबेसे मानसिखौ साख्रि होखो साबेसे मानसिनो दिनै डेभेलपमेन्टनि खामानि मावनानै होखो गंबेसे इन्डास्ट्रि लुखो दिनै जोंनो हिसाब हो साबेसे गथ'खौ फरायनायाव नोंथांमोना मदद खालामखो हिसाब हो दिनै दा दिनै बेफोर खोथाखौ बिसोर रायलायनो हाया गोदान आसनि जेबो गैया बै भारत सरकारनि आसनिफोरखौनो बुंगोन 2 टाकानि माइरं फुर्ति जादों जायाखै रायजोफोर सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 मोनदों ना मोनाखै इलेक्सननि उनाव मोनगोन बेखौ बुंफैगोन दायो दा बुंगोन बिसोरनि मानसिफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 आरो बेथ' भारत सरकारनिसो स्किम भारत सरकारा बुंदों जे आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुप आरो सेल्फ हेल्प ग्रुप माने गभर्नमेन्टनि फैसा लानानै रानना जानाय नङा बेहाय माखासे खामानि मावनांगोन जि दानाय दाउ अमा फिसिनाय दाउदै फाननाय बायदिसिना सेल्फ हेल्प ग्रुपफोरा मोजां खामानि मावनांगोन मालायनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरा राष्ट्रपति एवार्ड मोनबाय राष्ट्रपति बान्था मोनबाय जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ बिथांमोना बे लेभेलाव लांनोनो नागिराखै मानो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा जौगाजोबोबा गाबोन बिसोर बुंनाय मथे भट होनाय नङा ओंखायनो जौगाहोनाङा बोसोरसेया बोसोरबानि उनाव खेबसे 10,000 5,000 होबानो जाबाय बिदिनो थाबाय थादो जोंनि आइजोफ्रा आसार बानायो माबा बानायो दिनै मणिपुर मिजोरामनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा नागाफ्रा
इंटरनेशनल लेभेलाव मुं मोनलायलायबाय जोंनि आइजोफ्रा हाया नामा जास्ट एसेल'सो फोरोंना होनांगौ बेवहाय खुनु टेक्न'लजि गैया बेवहाय खुनु केमिस्ट्रि गैया दा बेफोर खामानिया बिसोरनि दायित्वमोन साख्रि बाख्रि गैयै सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै ट्रेनिं होनांगौमोन राजगौर नों साख्रि होनो हाया दे आं मिथिबाय साख्रि होनो हाया आसाम सरकाराबो हायाखै भारत सरकाराबो नैबे 5 बोसोराव साख्रि होनो हायाखै नोंथ' ट्रेनिंथ' होनो हायो दाउ अमा फिसिनायनि बायदिसिना खामानि मावनायनि बेफोर खुनु आसनिनि खोथायानो गैया खुनु आसनिनि खोथायानो गैया भारत सरकारा बुंदों 1 लाख करि सेल्फ हेल्प ग्रुपनो होनांगौ बिनि गेजेराव 25-30 हाजारा साबसिडि जागोन बाकिखिना लन जागोन 1 लाख थाखा मोनोबा आइजोफ्रा माला गावसोरनि गेजेराव सुद होनानै मा होनानै गोबां खामानि मावगोन बेखौ खालामाखै बिसोरो डाइरेक्ट इलेक्शननि थाखायल' सेल्फ हेल्प ग्रुपखौ बाहायदों बे आरो इलेक्शन खाथि फैबा हा राननो नागिरो जेराव जेराव फरेस्ट ओनसोल जै इलेक्शन खाथि फैबाय मेल मिटिं गानानै बुंनोसै एबार हले हाया राननोसै उनाव आरो गेजेर ससेयाव बिसोरनो न'खौबो सिफायफैनोसै ओरैबायदिबाव हान्दाया मोजां नङा आरो बेबायदिनि थाखाय जों आन्दलन खालामदोंमोन मा रायजोफोर बिनि थाखाय सिमलायावबो पुलिस मिलिटारिजों कख्लाबारियाव 15-20 बोसोर बुख्रिजाबाय नामा रायजोफ्रा बिनि थाखाय नोङो एसेबां सारा बड'लेण्डनि मानसिफ्रा खस्थ' मोननांबाय नामा बिनि थाखाय जोङो 5,000 सुबुङा जिउ गारनांबाय नामा माबा मोनसेथ' थानांगोन माबा मोनसेथ' गोजोननाय मोननांगोन दिनै मानो जोंजों थाखा फैसा होआलासिनो लाख लाख मानसिया राजा लामायाव ओंखारफादों बिथांमोना बुंदों दिनै जोंखौ सिगिना लाबोनो फैसा होना लाबोनो उमुक लाबोनो थुमुक लाबोनो न' दरखार गैया रावबो बर' फिसानो सिगिनानै फैसा होनानै लाबोनो गोनां दरखार गैया मानोना जों बयबो बिदा फंबाय बिब' बिनानाव बड'लेण्डनि आन्दलना जों साफ्रोमबो बर' फिसानि दा बेवहाय जों रावनोबो फैसा होनो गोनां गैया फैसाखौ गावसोरसो होयो मानो होयो गावसोर गियो नुजोब्बाय नामा रायजोफ्रा न'फ्रा फैदोंमोन बानायना होआखिसै ओंखायनो एसे खुगा मानसिजों होना दोननोसै नुबाय नामा रायजोफ्रा लामा बानायनायनि फैसा फैदोंमोन मोजां मावाखिसै ओंखायनो एसे बाहायना होनानैसै ना बेदर जाहोना दोननोसै सेंग्राफोरखौ नैबेबायदि दा जों मा लुबैदों बै सेंग्राफोरखौ गावसोरजोंनो था सोरजोंबानो था बे सेंग्राफोरनि थाखाय बिसोरनि पलिसिया मा लाइमोन जौगानायनि पलिसिया मा स्किमा मा प्रजेक्टआ मा बेखौ हाग्रामा महिलारिया बुं आं देग्लाय बोसोराव 10,000 लाइमोनफोरखौ ट्रेनिं होगोन बिटिसिखौ हगारना होथो बोसोरसेयाव आङो 10,000 लाइमोनफोरखौ ट्रेनिं होगोन आङो 10,000 लाइमोनफोरखौ दाउ अमा फिसिगोन आबाद मावगोन आरो नैबे 5 बोसोराव नङाबाबो नंथारा 15 बोसोराव नंथाराबाबो 5 लाख एन्टारप्रेनार जों बर'नो हागौमोन 5 लाख आरो दाउ अमा फिसिनायाव ना फिसिनायाव बोरमा फिसिनायावनो जोङो गुबुनाव नङाबाबो जोंहा हा हु दङ हाग्राबारि दङ गांसो दङ मोसौ फिसिनो हायो दाउ फिसिनो हायो बेजोंबो जोङो इन्टारनेशनेल मार्केटखौ जों लानो हागौमोन दासिमहालागै 15 बोसोराव खिन्थु बेथिं मेलेमानो गैया मेलेमा गुबुन साइडथिंसो लोंनांगो जानांगो हा हु बायनांगो हाया बायै उदालगुरि सहैबाय हा हु बायनांगो फरेनाव बेरायनांगो आरो फैनानै जों गोदो रायनांगो बेखिनिल' खामानिया नायदो दा बेखिनिजोंथ' जानाय नङा दिनै गावसोर गुबुनजों नङा आङोथ' लुबैदोंमोन एटलिस्ट बिपिएफआव थानाय मानसिफोरखौ बिथाङा मोजाङै अनथों जोथोन लाथों बिपिएफआव जुदि 50% बर' दङबा बिखिना एटलिस्ट धोनि जाथों खामानि दामानि मोनथों सेंग्राफ्रा आदर्श गोनां जाथों आं बेखौ लुबैदोंमोन लासैनो बिपिएफनि मानसिफ्रा जोंजोंसो फैजोब्बाय गैयालै आदामोन सारमोन बिसोर गैया जाथिनि खोथाखौनो रायलायलिया होननानै दिनै बेवहाय एसे मोजां जाबाय अनिम बसुमतारी इलेक्शनाव फैनायाव आं बेवहाय मिटिंआव लेक्सार होदोंमोन मानसिया बारा गैयामोन 600-700सो जागोन आरो बै बिल्डिं सानिफ्राय मोसा दिन्थिहरबाय थादोंमोन आंनो दा दिनै मोसायाखै आं सानदों आखला एसे मोजां जाबोबाय जानांगोन जोङो जानांगोन आखला मोजां जानांगोन राजनिति खालामनाय माने सोरखौबा इनसाल्ट खालामनाय नङा रायजोफोर मिथिबाय राजनिति खालामनाय माने सोरखौबा इनसाल्ट खालामनाय नङा नांलायदों कंग्रेसजों हिमन्त बिश्व शर्माजों सर्बानन्द सन'वालजोंबो नांलायदों नाथाय नांलायनाया मोनसे लिमिट थायो नांलायनाया मोनसे स्टेन्डार्ड थायो गणतन्त्रआ जुद्ध नङा राहुल गान्धीजों नरेन्द्र मोदीजोंबो नांलायदों माला बिसिना नांलायनाया नों बेसेबां मोजां खामानि मावनो हादों आं बेसेबां मोजां खामानि मावनो हादों राहुल गान्धीया मोजां स्किमनि खोथा लाना नांलायदों नरेन्द्र मोदीयाबो मोजां स्किमनि खोथा रायलायदों साल दंफां बेफारि होनना नांलायाखै रावबो दा बेफोरबायदि खोथाफ्रा दा बिनिखायनो जोङो एटलिस्ट मोनसे स्टेन्डार्डखौ लुबैदों बिपिएफनि मानसिफ्राबो
हाग्रामा महिलारिखौ नागारनानै बिथांनि बाखि एमएलए बाखि गाहायनि मानसिफ्राबो बिराद लाजिबाय बिसोर बुङो लोगो मोनलायलायबा मा जाबावनो बिजों होननानै खुगाखौनो सोलायथारला सोलोंनो माने सोलायनो रोंथारला होननानै जोंनोबो गोबां बुङो लिडारफ्रा दा नंखायनो रायजोफोर जोंनि आखायाव लामाया बेनोसै बे सोलायाबा जों सोलायनांगोन नङा होमबा दिनै हय बिथांजों गोरोबनानै खामानि मावनोबा जोंबो बिथां बायदिनो बुंग्रा जानांगोन बिथां बायदिनो बुंग्रा जानो सोलोंनांसिगोन बिथांमोना मा जायो बिथांमोना मा लोङो बिथांमोना मा मावबा मोजां मोनो बेखौनो जोंबो मावजोबनांसिगोन आरो नङाबा जों जुदि सानदोंबा बिथाङा गाज्रि मावदो जों राइट मावदो अब्ला खिन्थु जोङो बिथांखौ साइड खालामनांगोन गुबुन लामा गैया साइड खालामनांगोन आंबो आरज गाबो मोजां जाथों होननानै मानोना आंहा बिथांनि गारिखौ सेनाय सोरनिबा एमएलएनि गारिखौ सेनाय एमसिएलएनि गारिखौ सेनानै राजा मन्त्रि जानायनि कुनु सिमां गैया आङो सानफ्रोमबो बेखौनो लुबैयो बेखौनो हास्थायो दिनै रन्जन दैमारि जोंहा गोविन्द बसुमतारिमोननि ग्रुपनि गेजेराव गोरोबलायनाय गैयामोन रायलायै दिनै गोरोबलायनाया फैबाय अबंलावरि खाथियाव आं बेखौनो आरज गाबदों उर्खाव गोरा ब्रह्म सानसुमा खुंगुर बसुमतारि बै समनि एनडिबिजों दावराव दावसि जादोंमोन दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्मावनो लासै लासै बिथांमोनखौ जोङो ज' मोननो हाबाय बेयो आंनि बिराद गिदिर मोनसे सिमां आरो आं दिनैबो लुबैयो हाग्रामा महिलारियानो समदन ब्रह्मआनो बिश्वजित दैमारिमोनानो बिथांमोनानो बड'लेण्ड आन्दलनखौ दैदेनथों मानो बड'लेण्ड मोना बर' आइ आफा रायजो राजानि गेजेराव फैनानै मोजाङै बुंफैथों खालि हारसाफोरनि सिगाङावल' 110% बड'लेण्ड मोना होनबाथ' जानाय नङा दिनै जोङो सोंलु सोंनो गोनां जाबाय मानोना हिरा सरनिया बुंनायखौनो हाग्रामायाबो होनबाय हिरा सरनिया बुंदोंमोन आं थाजासे बड'लेण्ड जानो होआ आरो दिनै हाग्रामाया बुंबाय आं आरो बिपिएफ थाजासे बड'लेण्ड जानो होआ बुङाखै होनबा दाख्लै पेपाराव ओंखारजोब्बाय अब्ला जोंनियाव दिनै जाथिया मोनसे थांखि लानांसिगोन बड'लेण्ड नांगौ ना हाग्रामा नांगौ मोनसे थांखि लानांसिगोन रायजो राजाफ्रा आंहा आंनि थांखिखौ लाबाय नोंथांमोना नोंथांमोननि थांखिखौ लानांगोन जोङो मा लुबैदों मानि थाखाय सोमावसारदों मानि थाखाय जांख्रिखांदों दिनै बिथांमोना राजनितिखौ मोनद' हारिनो एसटि होनांगौ होनना बुङाबा राजनितिया जाया होमबाबोथ' राजनितिया जायो दाख्लै बावैलाय 10-15 बोसोर सिगाङाव माहा एसटि दङमोन एसटि होनांगौ होनालासिनो राजनिति खालामबोबाय थाबाय दिनैसो नुफैबाय एसटि होनांगौ होनाबानो बिसोरनि राजनितिया जाला जेराव एसटि हो होनबानो बर'फोरनिया जाला जि एफा एनै साख्रि बाख्रि मोनदोंमोन मिलिटारि पुलिस बायदिसिना दिनै बेफोरबो जोंनिया बन्द जाजोबसै आरो आब' प्रमिलानि खोथाखौ जों बुंदों बिथांखौ जों मानियो सिनियर लिडार दैदेनगिरि दिनै एसटिखौ बिथाङाबो बुंबाय एसटि होनांगौ एसटि होनांगौबा गावनि फिसाफ्रानो साख्रि मोननाय नङा होनबा सासे बिमाया बोरै बुंनो हायो जेराव बिसोरनो एसटि होनाय माने जोंनि फिसा फिसौआ साख्रि बाख्रि मोननाय नंला एमएलए मन्त्रि गेलेनो हानाय नंला मानोना बे जायगाफ्राव बिसोर गेलेजोबनोसै आरो टेट परीक्षायाव नोंथांमोना नाय टेट होग्राफोरखौ जोंनि हारिनिया टेट मास्टार जादों मानसिया नायगिरगा मोननो तान बिएड खालामग्रा गैया डिएलएड खालामग्रा गैया माला बिसोरनिया एलपि स्कुलनि टेट मास्टार जानोबो पिएचडि खालामग्रायानो फैलायबाय बहा हानो जोंलाय बिसोरजों दा कोटा थानायखाय रिजार्भेसन थानायखायसो जोंहाबो एफा एनै दावखोबाय थादों साख्रि बाख्रिफ्रा मोनबाय थादों दा बेखौबो दिनै एसटि होनांगौ होननानै बन्द खालामनो नागिरबाय गुबुन फारसेथिं 50 बोसोर रायजो बिबोनायनि उनाव दिनै बिथांमोना बुंबाय जे रायजोआ 110% जाया अब्लालाय मानो 1992 मायथाइयाव बिएलटिखौ जोनोम होनो गोनां जाखो बै समावनो जोनोम होनाङामोन बिएलटिखौ जोनोम होनानै बेवहायबो गोबाङानो मुंख्लं जाबाय गोबाङानो थैनो गोनां जाबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरियानो गैया होनना मिथिजोबा मानो बै समाव आन्दलन खालामनाय मानो बड'फाया बै समाव आन्दलन खालामनाय बै समावनो आन्दलन खालामनाङामोन दिनै आन्दलन खालामनायखायनो सोमावसारनायखायनो बिएससि मोनबाय सोमावसारनायखायनो बिटिसि मोनबाय आरो दा बुंबाय सोमावसारनायजों आलादा रायजो मोना एसेम्ब्लियाव खोथा बुंनो राजा लामानि आन्दलनखौथ' जों रायजो राजायानो खालामगोन बड'लेण्ड मोननायनि लामाया मोनथाम एक नम्बराव जाबाय सोमावसारनाय आरो बेखौ बर'फ्रा जोबोद मोजाङैनो खालामबोदों मोनसे समाव सिलाइ दैनानै मा दैनानै आन्दलन खालामदोंमोन दिनै परिबेसा गैला सिलाइ दैनायनि हाग्रायाव थांनायनि जोङो राजा लामानि आन्दलन खालामबाय आरो राजा लामानि आन्दलनखौबो भारतबर्षआनो दिनै गनायथि होनो गोनां जाबाय भारतआव रावजोंबो रायलायाखै बर'फोरनि ग्रुपजोंसो रायलायनाया जादों आरो बेखौबो बिथांमोना बायो
मानो रायलायनांगौ एबसुजों मानो रायलायनांगौ एनडिबिजों दाखालि बावै राजनाथ सिंहजों लास्ट मिटिं जाबाय बेवहाय सोंबाय बिथांमोननि एमपिआ बुंदों जोंखौ जे थांनानै आथिङाव हमैदों राजनाथ सिंहनि आथिङाव हमैदों होननानै गावसोरालायनो गोदनाव गोबालायनानैसो सरकार माने लोगो जायोनो जोंहा आथिङाव हमैदों आरो गेजेराव हाग्रामा महिलारिया बुंबाय दिल्लीयावलायनो जों थाङोबा लाल साह लोंनो नांगोना बिस्कुट साह लोंनो नांगो बेखौ हाग्रामा महिलारियासो हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारफोरखौ बुंहरोनो अफिसारफोरखौ दा दिनै दिल्लीनि भारतनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार अफिसारफ्रा जुदि हाग्रामा महिलारिनि एसेबां लोगोबा बिनियाव सोंनानैसो जोंनो साह होनांगोना दै होनांगो बिस्कुट होनांगो बेखौ डिसिसन लायोब्ला मानोथो दिनै बिथाङालाय बै हारिफोरनो एसटि बिनानै होनो हायाखै एसेबां दाख्राय दाख्राय बुंनानै मानो दिनैसिम बड'लेण्डखौ बिनानै होनो हायाखै बर'फोरनालाय बर' जेंनाखौ मानो सुस्रांनानै होनो हायाखै दिनैलाय नैबे खोथाफोरखौ दिनै रायजो राजाफोरखौ थगायनाय गिदिर रायजोफोर बानसावनानै बायदिसिना बुंनानै थगायनाय गिदिर बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया जों लुबैयाखै बिपिएफआ ध्वंस जाथों जोङो खुनु दिन सानाखै जे बिथांमोननि एमएलए मन्त्रिफोरनि राजनीति जिबना ध्वंस जाथों नाथाय मोनसे हारिया जेराव खौसे जानानै दाख्राय दाख्राय बिबाय थांना थानो थाखाय गावनि राव थुनलाइ हारिमु थामोन्था लानानै बेसेबांबा जुजिबोबाय बेबायदि मोनसे दाबिखौ मानो सानसेयावनो उठायनो नागिरदों मानो सानसेयावनो उठायनो नागिरदों सोर गुबुन हारिया दिनै बर' हारिनि अलखदनि समाव गसंगोन 2012 दावराव दावसि जाबाय मालाया खावसे जों खावसे टिभि मिडियाफ्राव नांलायनो मानसि गैया गुन्दा गुन्दी नांलायनो गोनां जाबाय जोङो बुंनो गोनां जाबाय जे जों जे उदखारि जाथि नङा बै समावथ' गावहाबो जेबो बुङा फिथा सोना लायो खुगायाव सिरि थायो 2012 दावराव दावसिया गुन्डुगुला बिराद बारा जाबाय फुङाव थांनानै बुंबाय दावराव दावसिखौ एनडिएआ बेस्ट खालामदो गावनि मानसिखौनो आरो 2014 आदिबासिजों दावराव दावसि जाबाय दुबाइनिफ्राय फैनानै दिल्लीयाव बुंबाय आदिबासिनि न' सावग्राया बर' एबसुसो माबायदि नुहुरखो बे दुबाइनिफ्राय बेयाव न' सावग्राखौ जोंनो एबसुआनो आदिबासिजों रायलायनानै दावराव दावसिया दा जाथों होननानै जोंहा पाटगाव आन्चलिक कमिटिया न' हाबनानै गामि गामि हाबनानै आदिबासिजों गोरोबलायनायनि खामानि मावबाय नैबे उल्था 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 दा ओंखायनो रायजोफोर जोंहा दिनै साननांगौनि सम फैबाय आङो बेबायदि गोरा गोरा खोथा बुंनो लुबैया बर' हारिया जोबोद नोरोम हारि अनलायनानै संसार जाग्रा हारि ब्रिटिशनि समनिफ्राय जेसेबां जारिमिनगिरि लिरगिरि बयबो बुंलांदों बर' हारिया जोबोद अनसुला हारि थगायनो रोङा बे हारिया रावजोंबो थगायजाया माने मा होनो बयजोंबो थगायजायो नाथाय गाव थगायनो रोङा सोबख' जाग्रा नासय जाग्रा हारि होननानैनो दिनै जोङो सोमावसारनानै माने 50 बोसोराव गोबां मानसि थैबाय रायजोफोर दा ओंखायनो दिनै बियो मोनसे सुस्रांजानायनि लामायाव बिथाङा बुंदों जों नायनो बड'लेण्ड बिनानै मेम'रेन्डाम होआखैनो माबा माबिसो बिदोंनो बिथाङा मा मावदों होनबालाय जों जुदि बियाखैनोबा बड'लेण्ड नोंथाङा बिहैना नोंथाङा मानो बेखौबो मावाखैलाय गावहा मावाखै मालायखौ बुंहरो खिनाया लाजियो नुनाया लाजिया होननाय बायदि गावहा जेबोनो मावाखै मालायखौसो बुंहरगासिनो दङ नों मावाखै नों मावाखै नों मावाखै गावहा गासै थाखा फैसाया लुट खालामनानै लांजोब्बाय धन सम्पति बानायबाय मालायखौसो बुंगासिनो दङ नों फानदों नों फानदों नों फानदों जाथि फाननायनि दखान थायो नामा बहाबा दा बेनिखायनो दिनै बिथाङा बुंदों जों कंग्रेसजोंलायनो ओरै ओरै थांनाय खेबसेयाव नरेन्द्र मोदीजों 1000 कोटियाव डिल खालामदों बियो मानो सोलोंथाइनि खोथा रायलायाखै मानो स्कुलनि खोथा रायलायाखै मानो इउनिभार्सिटि खोथा रायलायाखै मानो साख्रि बाख्रिनि खोथा रायलायाखै मानो इन्डियान आर्मियाव बर' रेजिमेन्ट मोनसे खुलिनांगौ होनना रायलायाखै जोंथ' बिबाय थादों इन्डियान आर्मियाव बर' रेजिमेन्ट नांगौ होननानै बर' सेंग्राफ्राबो हाबनांगौ आईआरबिएनआव जोंनो 6टा बेटेलियन नांगौ होननानै जों बिगासिनो दङ बिथाङा बिजेपिजों लोगो नांदों मानो बियाखै आरो दाख्लै बावै जों बिनायखौ लाना बिराद गोग्गाबाय आर'नाइ ट्रेन लाबोबायनो बे बिनाय नङा बियो जों बिनायसो जों बिनाय आर'नाइ ट्रेना बियो सिमाङावबो नुवाखैमोन ओंखायनो बियो मा बुंदों आर'नाइ ट्रेना सिलिगुरिनिफ्राय ओइ माने ओरै खारगोननो आर'नाइ ट्रेना सिलिगुरिनिफ्राय नङा आर'नाइ ट्रेनखौ जों बिदों आसामनिफ्राय बड'लेण्डनि बिखा गेजेरजों दिल्लीसिम खारनाय ट्रेन जानांगोन होननानै आरो भारत सरकारा बेखौसो बुंदों दा दिनै बे उल्टां फाल्टां खोथाफोर जेबो मिलाया खोथाफोरा मा बुङो मा सानो मा मावो बेजों खुनु लिंक गैया दा ओंखायनो रायजोफोर सोलायनायनि सम जाबाय नोंथांमोना गामि गामि रायलाय गाबोन समफोर इलेक्सन खाथि फैनाय लोगो लोगोनो बिथांमोना गोसोआ आरो आलादा नेनानै दोनखायो बर'फोरखौ गाबोन समफोर सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा एसे एसे होबानो जागोन आरो बांद्रायबा एसे सिगिबानो जागोन बेबायदि नेनानै दंबाय थायो दा ओंखायनो रायजोफोर बे सिगि स्ट्र' खालामनाय
लावथि थखन लानाय बेबायदि परिबेस गैला दिनै बयबो शान्ति लुबैदों अशान्ति खालामोबा गावनि मानसिजोंबो गाज्रि मोनजागोन मालाय हारिजोंबो गाज्रि मोनजागोन ओंखायनो दिनै लावथि थखन थांगोन लानानै राजनिति खालामनायनि परिबेस गैला थाखा फैसा होनानै राजनिति खालामनायनिबो परिबेस गैया सोरबा जुदि फैसा जासिनो फैयोबा बिखौ बुं जे बेबायदि हारसिंनो खोमसियाव होनो दाफै पाब्लिकलि हो गाबोन मिटिं लिं सोरनो बेसे होनो बयनोबो हो ओंखाम मोनजायो आं हारसिं नङा बयबो मोनजायाखै होनोबा बयनोबो हो जों बयबो बर' फिसा आरो बियो 15 लाख सुबुंनि मोनसे नखर बियो बर' नखरा सासे सानैनि नङा 15 लाख सुबुंनि नखर बियो दिनै जोंखौ बुंदों कंग्रेस बिजेपिनो फानबाय होननानै थांनाय 17 बोसोराव बिथाङा बड'लेण्डनि बाहेरनि बर'फोरखौ एखम्बा कंग्रेसनो होयो एखम्बा बिजेपिनो होयो जायनिफ्राय फैसा मोनो बिनोनो होयो दिनैसिम कार्बि आंलंनि इस्युखौबो मावनानै होनो हायाखै दा बेफोरबायदि बिसिनि आखला ओंखायनो दिनै जों बुंदों मोजां दैदेनगिरिफ्रा बिटिसिखौ सालायनांगोन मोजां दैदेनगिरिफ्रा एमएलए मन्त्रि जानांगोन जायखौ जोङो बारंबार बुंनो गोनां जाया गाव हारसिङै थांनानै जेरै 1991 मायथाइयाव 9 जन एमएलए देरहाहैनानै टेबोल सौनानै नांलायनानै बिएससि एकर्ड खालामनो हादोंमोन दिनैबो जोंनो बेबायदि मानसि नांगोन आरो बेखौ नायोबा उरखाव गोरा ब्रह्मनिफ्राय साबसिन मानसि आरो रावबो गैया दिल्लीखौ बिथाङा मिथिगौ आरो बिथांखौ दिल्लीया मिथिगौ दिनै दिल्लीयाव जुदि सोरखौबा बांसिन मिथिगौ होनोबा बे जाबाय उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा सासे लिरगिरि जौ सेरेबनि खाथियाव थांफेरा नांलाय खमलायाव बिथाङा गैया आरो हारिनि अलखद समाव सानफ्रोमबो बिथाङा हारिनि जानानै गसंदों रावजोंबो खेरखेरायाखै दिनैसिमबो आं मिथिगौ 20 बोसोर बिथांखौ लोगो मोनबाय आङो एबसुआव हाबा मावनानै बे 20 बोसोराव आंनि सिगाङावनो मालाबा बिजेपिया बुङो जों थाखा फैसा होगोन मन्त्रि होगोन बेखौ बिजेपिनि जानानै इलेक्सन गेलेनो हो गेलेया बियो कंग्रेसआ बुङो देग्लायबो बुंदोंमोन कंग्रेसनि जानानै गेलेनो हो थाखा फैसा होगोन सरकार फैयोबा जों दिल्लीयाव बिनो मन्त्रि होगोन उरखाव गोराया बुंदों नङा आं गेलेया नांगौबा आं इलेक्सनखौनो गेलेया देग्लायबो बिथाङा गेलेया होनदोंमोन जों बिथाङा बुंदों नोंथाङानो गेलेनांगोन जेनदों मालाय मा जानो हारिनि थाखायनो जेनदों आरो देरहायोबा गाबोन हारिनि थाखाय देरहागोन आरो गाबोन देरहानानै नोंथाङा नोंथांनि मेलेमजों जिखिनिखौ नुबोबाय बिराद स्पिड लानानै अखानायैनिफ्राय बड'लेण्ड जेंना सुस्रांनो थाखाय खामानि माव जों बिथाङा बुंदों आरो बे हिसाबैसो बिथाङा गेलेनो फैदों हारसिं गेलेनो फैयाखै दिनै लिडारफोरनि गेजेराव पिसिडिसि चेयारमेननि न'आबो बेबायदि गैया जेरैबायदि उरखाव गोरा ब्रह्मनि न'आ क'क्राझार टाउनाव ओरैनो नर्मेलि नुयोबा बिखौ एलपि मास्टारनि न' होननासो बुंगोन सासे एक्स एमपिनि न' होननानै बुंनाय नङा मानोना गुबुन एक्स एमपिफ्रा माहाजोन गोजासै दा नंखायनो रायजोफोर दिनै उरखाव गोरा ब्रह्मखौ लानानै बाख्नायनांगौ जेबो गैया नोंथांमोननि मेगन सिगाङावनो दंबाय थायो बियो सानफ्रोमबो राजा लामायाव फैदों सानफ्रोमबो रेल लामायाव फैदों आरो सानफ्रोमबो जि जेंनायाव गसंनांगौ होनदों बेयावनो गसंदों खुनु दिन फासयाखै मालाबा जों दिल्लीयाव लिंहरदों पकेटाव फैसा गैया 1000 2000 फैसाखौ लानानैबाबो दिल्लीयाव नुजाहैदों बियो फ्लाइट गाखोनो हायाखै ट्रेनजों थांनानैबाबो नुजाहैदों सानफ्रोमबो आन्दोलनाव दंफाबाय थायो नाथाय आब'नि खोथाखौ जुदि बुङोबा दिनै आब'नि कन्ट्रिबिउसना मा नंगौ बर' आइजो हिसाबै बिथाङा आन्दोलनाव फैदोंमोन होख्रावदोंमोन खस्थ' जानांदों जेल जानांदों बेबायदि गोबां आइजो दंबावो बर' हारियाव सोरबा जिनाहारि जानांदों सोरबा बुख्रेब जादों सोरबा जेल जानांदों जों बिसोरखौ बयखौबो सनमान होयो नाथाय जायनि खामानिया जे बेखौनो मावनांगोन दिनै आब'आ एमएलए जाना दङ मन्त्रि जाना दङ बेवहायनो था दिल्लीयाव थांनानै गोदानै दिल्लीनि दरजाफोरखौ संनायावनो सोरजों माबायदि रायलायो बेखौ सोलोंनायावनो 2-3 बोसोर थांगोन फारसेथिं जोंहा एनडिपिनि सिजफायारा 12 बोसोर जाबाय सेंग्राफ्रा डिजिग्नेटेड केम्पआव दङ बिसोरखौ न'आव लाबोफिननांगोन माखासेया थैजासे जेल जानो ओंखारबाय बिसोरखौ बासायनांगोन माखासेखौ फासि होनो ओंखारबाय बिसोरखौ जोङो रैखा खालामनांगोन मानोना गावनि उदैनि थाखाय बिसोर सोमावसाराखै बिसोर हारिनि थाखायसो सोमावसारदों आरो आंनि नङा मालाय मा जानो आंनि बिमा बायदिनो सोरबा बर' बिमाया जोनोम होनाय जोहोलावफोर बिसोरखौ जोङो बासायनांगोन नाथाय बि फारसेथिं बिथांमोना जेबो फंसेबो खोथा बुङा ओरैनो रायजोफोरनो बुंनोल' जों ओरै मावदों जों ओरै मावदों जों जेलनिफ्राय बरनदों जों उमुख खालामदों जेबो मावाखै मावदोंबा दाख्लै बावै मानो मावाखिसै 13 मास रन्जन दैमारि बिथाङा फास्ट ट्रेक कर्टआव थांनो गोनां जादों आरो सरकारा गोसोबा बेखौ जेरैखि जाया बासायनो हायोमोन किन्तु बिथांमोना जेबो 1% खामानि मावाखिसै आरो दिनै जोंनि खौसे जानायखौ नुनानै हारसाफोरनि गेजेराव बानसावदों एबसु एनडिपि लोगोसे गुबुन हारिफोरखौ सिगिदों
तारमाने नोंथांमोनखौ बुसिगोन सौसिगोन गावसिगोन बिसोरनो भट होनो नाङा बिसोरजों थांनो नाङा नाथाय गुबुन हारियाबो बुजिबाय दायो नोंथांमोना मैया नुदों जायजों इसिबां दावराव दावसि जालांबाय बै हारिनि राजखान्थि हान्जायानो बिथांमोनजों नङा एनडिबि थानायजोंसो लोगो जाफैदों मैया पेपाराव नुदोंना इउआइडिएफआ फैना सापर्ट होफैदों मानो बिथांमोना मिथिबाय सोर आसोल सोर नकल सोर एक्चुअली जाथिनि थाखाय साना मावो आरो सोर जाथिनि थाखाय साना मावा ओंखायनो सोनाबथिंजाय गुबुन हारिफ्राबो लोब लोब ओंखारजोबखाबाय जोंहा बाक्सा जिल्ला हिसाबै कक्लाबारियाव कुनु सन्देह गैया कक्लाबारि ओनसोल सिमला बे ओनसोलानो गुबुन जायगायाव जेरैबायदि पुलिस मिलिटारिजों बेसेबा बोसोर जुजिनांदों बे ओनसोलावबो बेबायदि जुजिनांदों ओंखायनो बे ओनसोलनि बर' हारिनि गेजेराव हारि अननाय हारि सिबिनाय बेजों सोरनिबा गरसे गरनै थाखाया कुनु दिन देरहानो हानाय नङा बेखौ आं फोथायो सोरबा फोथाय दा फोथाय दा ओंखायनो रायजोफोर आं गोबां खोथा बुंला इलेक्सना फैगोन गाबोन समफोर सावगारिखौ मोनगोन आनसलिकआ बुंफैगोन जोंनि एनडिबि प्रग्रेसिभ गुबुन गुबुन आफादफोर दङ इउपिपिएल जोंहा बिपिसिआइ बिथांमोनाबो ओंखारफाबाय बयबो बुंफैगोन नोंथांमोना जाहाथे रेडि जायो 90% ज' जानांगौ 10%खौ बिपिएफनो होनांगौ नङाबा गाज्रि नुगोन बिथांमोननियावबो थानांगोन खेबसेयावनो जोबबा मोजां जानाय नङा आरो उनाव होफिनगोन मोजां जायोबा आरो बिपिएफआव थानाय जोंहा बिदा फंबायफोरखौबो खावलायनांगौ गावस्रा गावस्रि जायोबा जोंहा बर' एमपिआ जेनगोन आरो एमपिखौ दायो बिपिएफनो नाङा एमपिखौ जोंनोसो नांगौ दिल्लीयाव सावरायनायाव जोंहा मदद खालामनो थाखाय ओंखायनो एमपिआव जाहाथे बयबो ज' जायो गाबोन बिटिसिआव जुदि ज' रायलायोबा जोंबो रायलायगोन बिदा फंबायजों मानो नांलायबाय थानो जोंबो गाबोन रायलायगोन एमएलएआव गाबोन रायलायोबा जोंबो रायलायगोन मानो रायलाया जानो सोरबा एमएलए जाखानाय मानसिया गोरोंबा हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखाराबा बेखौ एमएलए बानायफिननायाव जोंहालाय माथो आफसुस दङ जुदि हारिनि मावाखैबा रायजो राजाया मोजां मोनाबा बेखौथ' लाबोनायनि खोथा गैया दा ओंखायनो एटलिस्ट नैबे एमपिआव जाहाथे बर' हारिया खौसे जायो आरो जों खौसे जायोबा जिखिनि भटखौ मोनगोन गुबुन हारियाबो दिनै गावस्रा गावस्रि जाखाजोब्बाय जोंजोंबो आदा फैबाय मालायनि इसे भट मोनबानो देरहागोन आरो बे भटखौ अलरेडि जोंनो मालाय हारिफ्रा दिनै जोंनो एक्सपिरियेन्स होबाय आदिबासिफ्रा फैबाय गुबुना फैबाय गासैबो जोंनिया फैजोब्बाय दा बेनिखायनो एबार जोंनि साननाय हनायखौ बिथांमोना बुजि मोनजोब्बाय आरो सोलायनाया एबार फैगोन दा बेखौ जाहाथे नोंथांमोना गोसोआव लाखियो जोङो आन्दलन खालामबाय भारत सरकारनो गोबां लाइजाम लिरबाय आसाम सरकारनो गोबां लाइजाम लिरबाय बिटिसि ओनसोलाव बयनिख्रुइ फार्स्ट हानि जेंनाया जोबनांगौमोन मानोना जोंनिनो सरकार किन्तु दासिम बिटिसि ओनसोलाव हानि जेंनाखौ बिसोर सुस्राङाखिसै जों नायबावगोन आरो मास मोनथामसोनि गेजेराव जुदि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होआबा बिसोरनि दायित्व बियो जोङो बिथांमोनखौ सुप्रिम कर्टआव केस होगोन हानि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय अलरेडि अल इन्डिया बुंबाय थादों अल इन्डिया गोबां एनजिअफ्रा जोंखौ बुंबाय थादों नोंथांमोना जोंनो लिस्टखौल' हर जोंनो हिसाबखौल' हर केस होगोन झारखन्ड छत्तीसगढ़फ्रावबो बेबायदिनो केस होनो गोनां जादों माहाजोन मानसिफ्रा कर्परेटफ्रा इन्डास्ट्रि बानायनो ट्राइबेलफोरनि हाखौ सेनानै लायो दा जोंनियावथ' कर्परेट गैया नाथाय जोंनि मानसिफ्रा हाखौ होनायाव मा दङ गुबुन हारिफ्रा हाबजोब्बाय दैमा सेर सेर फरेस्ट सेर सेर गुबुन हारिफ्रा हाबजोब्बाय मालायनो मेगन मिसिबनानै होनो हायो जोंनि मानसिफोरनो मानो हा होनो हाया रामदेवनो बेसेबां बिगा बिगा हा होबाय बे रामदेवालाय जोंनि बिमाना बिफा बेसे कोटि थाखा मोनदों बिटिसिआलाय बुंदों अमा माने मा होनो मोसौ फिसिनो होदों माबा फिसिनो होदों दाखालि कमरिकातायाव बर' मानसिफ्रा बुंदों जोंनि लिडारफ्रा बिटिसिनि हा होबाय रामदेवनो दा जोंनि मानसिफ्राबो बेयाव हाबनो हाया जाहैदों हाबनोबा पारमिसन लानांगौ दरजा खेंनानै होआ मालाय मानसि बायदि लै सैसो खालामो सोर रामदेव बिलाय आरो जोङो गाबोन समफोर बिटिसिआव जुदि सरकारा सोलायनाय फैयोबा रामदेवखौ हरजों हर थफ्ला लुना खारहोनांगोन बेखौ बेबायदि हा होनो हाया जोंनि हा बियो जोंनि आबै आबौआ बेखौ हाग्रा दानस्रायनानै मानसि थानाय खालामनाय बियो जोंहा बे हाया गैयाबा गुबुनाव हा गैया रामदेवालाय नोंहा बिहार इउपि जेरावबो हा मोनगोन जोंहा बर' फिसा थानो हा मोनगोन नामा हाग्रामाया फैसा दोङोखाय बायना लाहैनो हागोन दिल्लीयाव सोर साधारन बर' फिसाया दिल्लीयाव हा बायना लाहैनो हानो रामदेवाथ' नोङो जेरावबो मोनो मानो जोंनि हाखौल' नायगिरदों बेलाय गाबोन जोंहा इन्डास्ट्रि बानायनांगौ कलेज लुनांगौ इउनिभार्सिटि लुनांगौ स्टेडियाम बानायनांगौ एयारपर्ट बानायनांगौ बहा मोननो हाया जोंहा बेनो 300 400 500 बिगा हा होनानै दोनोबा जोंनि गेजेरावनो हा गैयि दङ रोजा रोजा दैमाजों खुरखा जानाय बहाबा होखार जानाय फरेस्टनिफ्राय होखारना हरजानाय बे मानसिफोरनो रामदेवनो होनाय हाखौ रानना होबानो जायो बर' फिसाफ्रा आरामै आलो गोजोनै थागोन आरो बेखौ खालामनो गोसो गैयाबा गावनि मुङावनो लिरनानै ला
5,000 बिगा हा नांगौ आङो रायजोफोर गाज्रि मोननाङा आङो हाखौ नांथारसिगोन नों लिडार लाना 5,000 बिगा अब्लाबो महिलानि न'आवनो थागोन जों मोजां मोनगोन एटलिस्ट महिलायाथ' सोरबा देबथ' नङा दा नैफोर खोथाफोरखौ बिथांमोना सानला दा रायजोफोर जेसेबां दङ आंहाबो गाज्रि नाङो आङो सानफ्रोमबो फुङाव आर'ज गाबो बिथांमोना बिराद हेलिकप्टारफ्राव बेरायो ओंखायनो मोजाङै मोजां बेरायनो हाथों आंबो आर'ज गाबो लामायाव बिराद गारि सालायो गारिफ्रा मोजाङै मोजां थांथों आंबो अराय सम आर'ज गाबो दा बेनिखायनो आङो खुगाजों गोरबोजों बिथांमोनखौ सोंखारिनो गाज्रि खोथा बुंनो आंनि गोरबोआ खुनु दिन पारमिसन होआ नाथाय जेला रायजोफोरखौ बिथांमोना दादा दिदा थगायो अब्ला आंनियावबो सोंलु फैयो आङो मानो एबसुनि आफादगिरि जाखो जुदि सोरनिबा नंखाय खोथाखौ जुदि एन्सार होनो हायाबा सोरजोंबा गिना थानो गोनां जायोबा आं मानो माने आबसुनि आफादगिरि जाखो मैया दाख्लैनिफ्राय बिराद मेसेज हरसोदों साबधान आफादगिरि बांद्राय जाबाय नोंनिया आं बुंदों बे साबधानफोरखौ गिलायबा बे 15 बोसोर 20 बोसोर बिसोरनि माने सिलाय जानना दोननायनि गेजेर गेजेर थाबायनाय नङामोन होननानै आरो सानफ्रोमबो आंनि सिकिउरिटिखौ लानानै बुङो आं एप्लिकेसन होनानै सिकिउरिटि लायाखैथ' रायजोफोर सिकिउरिटिखौ गभर्नमेन्टआ होदों दा गभर्नमेन्टआ जासिनानै होदों आं नाङा होननानै खननै खनथाम लाइजामबो लिरबावबाय बुंबावबाय आङो सिकिउरिटिखौ लांजोबदो बिथांमोना लाङा आं मा खालामनो होमबा आंथ' जेबो खालामनो हाया दा बिथांमोना मालायनियाव 10-15 जोङो नोंनियाव थानायलाय माथो दोङो थाथों दा बेबायदिनो थाबाय थादों आं एमएलएबो नङा एमपिबो नङा आंबो मोजां मोना मानो बेबायदि एमएलए मन्त्रि नङालासिनो भिआइपि बायदि पुलिस लाना गिदिङो मानो सरकारा सरकारनियाव सों आसाम सरकारनियाव आंनो मानो पुलिसखौ होदों आंथ' बियाखै दा नैबे थासारिया बिटिसिनि थासारियानो थिनदों बिथांमोननियाव रिपर्ट दङ सोर मा बुङो सोर मा बुङा बैनि थाखायनो सिकिउरिटिखौ होनानै दोनदों दा जियानो जा बेफोर खोथाया बिसोरनि राजनितिनि खोथा बे थांबाय थागोन बेखौ लानानै जेबो साननांगौ गैया बयनिसिमबो आङो खेबसेबाव अननाय सिबिनायखौ बावहरबाय 23 तारिखआव इलेक्शना जोबगोन बयबो खौसे जानानै एबार कुनु भट नष्ट खालामालासे गुजरात हारियानायाव थानायखौबो लिंहर मालायफ्रा थांजोबो बागालफ्रा भट होनोबा लोब लोब फैजोबो जोंनियाबो फैनांगौ भट होनाया जोंनि बयनिख्रुइ देरसिन अधिकार गणतन्त्र गावनि लिडारखौ गावनो बानायना लानो हायो भट होनानै ओंखायनो बयखौबो लिंहर आरो बयबो जि सावगारि मोनो बे सावगारियावनो भटखौ होनांगौ आं बेखौ खावलायबाय आरो जोबथारनायाव जोङो बयबो खौसे जानानै दावगालांनांगोन रायजोफोर उपाय गैया दाखालि बावै तामुलपुराव आंनि जायगायाव थांनानै बिराद गोग्गानाय बायदि मोनदों आरो ओरैबायदि बखिहैदों किन्तु मिटिंआव लिंदों 99 नि मास्टारफोरखौ साख्रि होनो होननानै 99 बिटिसिआ 2003 आव जादों 2003 निफ्राय 2019 सिम साख्रिखौ दाबो होआखिसै आरो नै दाखालि बावैसो लिंनानै बेवहायबा मा बुंलायखो 99 नि मास्टारफ्राबो आंनियावबो थाङो गेजेर गेजेर थांनानै बुंहैयो जे ओरै जाबाय टेट मास्टारफोरनि साख्रिखौबो होआखिसै बिटिसिआव आंनियाव थाङै बुंहैयो आरो जेला बुङो आं अब्ला बिथांमोनखौ बुङो जे नोंथांमोना मोनसे स्टेन्ड ला बिथांमोना स्टेन्ड लाया साख्रिया जागोन खोमा होननानै आरो बिथांमोनाबो गावनिनो बिदा फंबायफोर जायफोरनिखि बेथन मोनाजासे बेथन मोनाब्लाबो फैसा मोनाब्लाबो रेगुलार साख्रिया मावगासिनो दङ फोरोंगासिनो दङ बे 99 नि मास्टारफोरखौ थगायगासिनो दङ दा नंखायनो आं 99 नि मास्टारफोरखौ खावलायनो गिदों जे बेवहाय नोंथांमोननिया साख्रिया जागोन बे सरकारा थाङा नङा सरकारा सोलायबासो साख्रिया जागोन सरकारा सोलायाबा साख्रिया जानाय नङा ओंखायनो बेखौ थिग जादों आरो फार्मारफोरनो भारत सरकारा एबार बुंदों आबादारिफोरनो 6,000 थाखा होगोन बे बिसोरनि नङा बेयो भारत सरकारनिसो आरो भारत सरकारा बेखौ मानो लानो गोनां जादों जोंनि ओनसोलनि थाखाय नङा बै इउपि बिहार राजस्थान गुजरात बै जायगाफ्राव अखाया जाया अखाया एसेल' जायो बेवहाय बिसोरो खुन गायो बायदिसिना जुखाम गायो बे जुखामफोरखौ गायनानै जेला फाननो थाखाय दाम मोना मा मोना जायो लन लानानै सुइसाइड जानो गोनां जायो ओंखायनो भारत सरकारा थांखि लादों जे बिसोरनो 6,000 होगोन आरो बेखौनो फैनानै दायो जोंनियाव बुंफैदों बिसोरो बबेबा जायगायाव आं खोनाबोदों 2,000 होगोन 4,000 होगोन होननानै देखा देखि 6,000 2,000 होगोनबा 4,000 जाखाबाय बिसोर नायदो जोंनि थाखाय फैनाय फैसाखौबो आरो बोखावबावो दा बिनिखायनो रायजोफोर सांग्रां जादों बुंगोमानि लावगौ बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै बयबो आलो गोजोनै थानो मोनथों बयबो मोजाङै संसार जाथों आं बेखौनो लुबैयो जों लोंनाया खमायनांगोन आरो न'खर संसाराव नांलाय खमलाय जानो नाङा गथ'फोरखौ आखल आखुखौ फोरों लेखा फोरोंनांगौआथ' मास्ट
बेजों लोगोसे खिन्थु लेखाजों समान समान आखल आखुखौबो फोरों रायजो राजा नोंथांमोन मानोना जोंनो मोजां मानसि नांगौ आरो दिनै बयबो गिदों बर' लाइमोनफ्रा ओरैबायदि जाबोदों मटर साइकेल सालायखावनाय जौ लोंनाय नैफोर जायगायावथ' एसे खमबावसो टाउन सहर क'क्राझार चिरां जेरावनोखि नोंहा थाखा फैसा गोनांफ्रा ज' जाहैबाय बै जायगायाव लाजाला माखासे जायगाफ्राव ओरैबायदि जाबोदों ओंखायनो गथ'फोरखौ जाहाथे बयबो आखल आखुखौ फोरोङो मोजां गाज्रिखौ फोरोङो बे जिनिसखौ जाहाथे बयबो बिमा बिफा आरो समाजा दायथ' लायो आं बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।